गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपी बड' निउज चेनेलनि जानानै आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरनानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायनो आं मुस्रि फ्रिमान नाजायो। नासाया मैया गावसोरनि टुइटार हेन्डेलनि गेजेरजों टुइट खालामना मुलुगनि सुबुंफोरनो फोरमायोदि हरनि 12 बाजिनिफ्राय भारतनि थागिबिफोरा सा सानजा मोखां जानानै नायोब्ला अख्रां साजों धुमकेतु बायदि हाथरखिनि महरै 1 घन्टायाव खेबसेयैनो 60तासो अख्रांनिफ्राय गोग्लैनाय नुनो मोनगोन। नाथाय नासाया बेयो बुहुमनि सायाव गोग्लैगोन ना गोग्लैया बेखौ दासिमबो रोखा खालामाखै। जुदि गोग्लैगोन, जाय जायगायाव गोग्लैगोन बे जायगाया जोंब्लाव थांगोन होनना मख'यो। मख'थावना दि 1862 मायथाइयाव गिबि बेबादि धुमकेतुनि थुख्राफोरखौ हमदांनो हादोंमोन आरो नासाया टुइटआव फोरमायबावो दि धुमकेतु बायदि हाथरखिनि थुख्राफोरनि गोग्लैनाया 17 जुलाइनिफ्राय जागायनानै 24 आगस्तआव जोबहैगोन। नाथाय 12 आरो 13 खालार खालिनो बयनिख्रुइबो बांद्राय रोखा नुगोन होनना फोरमायो। थामहिनबा दिनैनि हरावबो जोङो बोथोरा मोजांब्ला नुनो मोनगोन। मैया एबसुनि प्रेसिडेन्ट मानगोनां दिपेन बर' बिथाङा बुङो दि इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया मोनसे भारत संबिधाननि सिङाव दाजानाय आय'ग। नाथाय बे आय'गानो गाइडलाइनआव रोखा खालामखानाय कन्स्टिटिउसनेल आरो लिगेल प्रभिजन बायदियै पपुलेशन डेन्सिटी, जिअग्राफिकेल बाउन्डारि आरो एडमिनिस्ट्रेटिभ इउनिटनि बाथ्रा बुंनानै गावसोरनो कन्स्टिटिउसनेल भायलेसन खालामनायखौ गोख्रों रावजों सोंखारियो। मानोना बिथाङा बुङो दि एबसुआ उदां उदालगुरि लकसभा आरो बिटिसिनि 15टा एमएलए समष्टिनि 10टा एसटि रिजार्भ बिनाया बिटिसि एकर्डनि 4 डकुमेन्ट्सनि आव मख'खानाय दं आरो संबिधाननि आर्टिकेल नं 330 आरो 332 नि भायलेसन खालामनायखौ गोख्रों रावजों सोंखारियो। लोगोसे बिथाङा भारत सरकारखौ सोंखारिबावो दि फैबाय थानाय समाव बेखौ लानानै गासैबो सुबुंनि बोसोनजों लोगोसे आयेन बायदि माबायदि थांनांगौ बेखौबो थिरां खालामगोन आरो फैबाय थानाय लकसभा इलेक्शनआव मोनद' एमएलए समष्टिया बेनि नासयजानायनि फिननायखौ थार फिननाय होगोन होनना गोख्रों रावजों सोंखारियो। बेराफारसेथिं बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा फाइनेल ड्राफ्ट लिस्टनि सायाव दासिमबो गावहा मोजाङै नायबिजिरनाय जायाखै होनना, जुदि नायबिजिरनाया जोबगोन अब्ला रायजो राजाफोरनो मोजाङै बुंगोन होनना फोरमायो। लोगोसे बिटिआरआव 15टा एमएलए समष्टि जानाया जौगानायखौ बांहोगोन होननाबो फोरमायो। बिथाङा गावसोरनि राजखान्थि हान्जाया मोननै लकसभानि मादाव क'क्राझाराव बिजाथि होनायनि बाथ्रा बुङो आरो आसामनि सीएम बिथाङा नर्थ इस्टआव बयजोंबो गनायजानाय आरो बिथां थायोब्ला बांद्राय केम्पेइन खालामनांगौनि गोनांथि जाया होनना बिथाङा फोरमायो। अदेबानि मंगलदै लकसभानि मुंखौ सोलायनानै दरं उदालगुरि मुं दोननायाव अराय उदालगुरि जानांगौ होनना बिथाङा बुङो। आसामजों लोगोसे बिटिसिनि दाब दाब जायगायाव मैदेरा गावनि गोहोजों मानसि माहारिनि सिलिंखार खालामबोदों। थिग बे समावनो मैयानि खालारा मुलुगनि मैदेर सान फालिनायनि सान। बे सानखौ मुलुगनि सुबुं माहारियानो मैदेर सान हिसाबै फालिबोदों। देग्लाय बोसोरावबो बे सान फालिनायाव मैया काजिरंगायाव 150टा मैदेरखौ सिकित्सा खालामना हाग्रायाव हगारहरो। आसामनि हाग्रा बिफाननि बायदिब्ला आथिखालाव गासै आसामाव 5700टा मैदेर दंबावो आरो खायसे बोसोरनि सिगाङाव गासै 1300 मैदेरनि जिउ खहा जायो। आसाम पुलिसनि गोग्गाथाव। बावैसो साननि सिगांनिफ्रायनो आसाम पुलिसनि डिपार्टमेन्टआव सासपेनसननि अखा हागासिनो दंमोन। नाथाय दरसे आलुआ गेसेवब्लानो बेगनि गासैबो आलुआदि गाज्रि नङा बेखौ आसाम पुलिसनि 4 पुलिसा दिन्थिबाय। फैगोन 15 आगस्त खालार खालि सेन्ट्रेल हम मिनिस्टार बिफाना गासै 150 पुलिसफोरनो मान बान्था बावगोननि गेजेराव 4 आसाम पुलिसाबो मोननो हादों। बिथांमोना जादों हजाइनि एसपि बरुण पुरकायस्थ, एसडिपिअ मृण्मय दास, डिएसपि रसिद तालुकदार आरो साब इन्सपेक्टर नारायण शइकिया। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेसेबां हादोरनि जौगानायजों लोगोसे मोनफ्रोम अफिसफोरावनो करापसन बन्द खालामगोन होनना होस्रिखाव बाथ्रा बुंबाय थादों, बेनि उल्था खायसे अफिसारफोरा खामानि मावबोबाय थानायखौ जोङो नुनो मोनो। मैया बरपेटा थानानि साब इन्सपेक्टर निजामुद्दिन भुया आरो हमगार्ड लालसान आली सानैखौबो सासे सुबुंनिफ्राय केसनि मुङाव रां लाखुबाय थानाय समावनो एन्टि करापसननि मोनसे हानजाजों हमजानाय नुनो मोनो। मैया चेन्नाइ हाइकर्टआ सासे मुंदांखा एक्ट्रेस जया प्रदाखौ 6 मासनि जेल आरो 5,000 रांनि जुरिमाना फोसावो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला जया प्रदाया मोनसे समाव चेन्नाइआव गावनि लोगोजों मोनसे मबाइल थियेटार खालामदोंमोन। नाथाय बेवहाय जोबोद रांखान्थियारि खहा जानायनि थाखाय थियेटारखौ बन्द खालामदोंमोन। लोगो थियेटारनि मावथि बिथांमोनहा गावसोरनि मोननो गोनां रांखौ मोनैनि थाखाय बारग' एमपि जया प्रदा आरो बिनि बिजनेस पार्टनार राज बाबुनि सायाव श्रमिक आयेननि सिङाव मोनसे केस होयो आरो बे दायाव सानैखौबो चेन्नाइ हाइकर्टआ मैया 6 मासनि जेल आरो 5,000 रांनि साजा फोसावो।
रादाब खोनासंनाय नोंथांमोन दिनैनि रादाबा एसेनोसै आंनि रादाबखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि गोदानथार चेनेल एसपि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब शेयार आरो लाइक खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।